फार्स्ट बीटीसी एन्ट्रेन्स गेट फार्स्ट गेटआव हाबनाय नैबेखौ जुम खालामनो थाखाय आं खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलानै गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै बिराद माने रागाबो जोंदों आरो लोगोसे एसे सोरखौबा आङो जावगन बारदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर जोंहा दा सोलिबाय थानाय जिखुनु मोनद' हारिनि एसटि होनायनि बिखयसो जों सावरायबाय थानांगौमोन नङा होमबा लोगोफोर जों दा ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों मैया मोनाबिलियाव दै मैया मोनाबिलिनि 8 बाजियाव माने बड'लेण्ड बुब्लियाव माने नुनो मोन्दों आरो जेनेबा कास्टम आरो डिपेनखौ माने जावला जावसि खालामनायखौ नुनो मोन्दों आरोना बिनि बेखौ फंसे बाथ्रा सावरायगोन दाखालि थांनाय समाव जोंहा 6टा जनबस्तिनि जिखुनु माने एनअसिखौ पास खालामदों नालाय बेयाव माने जोंना माने इउनिभार्सिटिनि जिखुनु स्टुडेन्ट बिराद दाब दाबनि माने इउनिभार्सिटिनिफ्राय फैनाय माने स्टुडेन्टफोरा माने सेक्रेटारि अफिसाव थांनानै एसे माने गुनु गानाक एसे माने बुफायला बुफायला खालामनायनि बिखय बेयाव माने जोंहा माने ओरैबायदि जादों आरोना लोगोफोर जोंहा माने दुलाराय फरायसा आफादनि माने फ्लेगखौ माने जोंहा इउनिभार्सिटिनि जिखुनु माने स्टुडेन्टआ माने लाना फैनानै जेनेबा लांफ्लांनाय रखम जादोंलै बुस्थुआ दै माने हाखु दाखु रागा जोखोमजों जिखुनु माबानायाव माने लोब लोबल'सो फैनायाव माने गासैबो भेलुलेस जालाङोना बे समाव माने जा दुलाराय फरायसा आफादनि फ्लेगखौ लांनायनि थाखाय बिराद दाय जागासिनो दं माने दै कास्टमा बिनि थाखाय फंसे बाथ्रा सावरायना होगोन नोंथांमोना ससेखलि भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना माबोरै जुम खालाम होदों नङा होमबा लोगोफोर बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना कास्टमनि बे माने भिडिअनि फ्लेग जिबायदि एर' लगायना होदों बेखौ नोंथांमोना नायना लाग्रो बिनि उनाव आं रायलायगोन नोंथांमोना ससेखलि भिडिअखौ नायग्रोदो बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि इभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो आङो बेखौ प्रत्याहान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेडि जों बे एसेम्ब्लिनि गाहायाव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला नैबे मानगोनां क'क्राझारनि डिसि मेडाम फैनाय समाव आरो बावबो फरायसाफोरा दुलाराय बर' फरायसा लोगोफोर नोंथांमोना ससेखलि भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ ना बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन जोंहा माने दुलाराय फरायसा आफादनि जिखुनु फ्लेग दंब्लाबो बै समाव माने लांफ्लांनाय जायाखैसै आरोना बिनि गेजेराव माने जोंहा नैबे दुलाराय फरायसा आफादनि जिखुनु फ्लेगखौ लांनायखौ नुनानै जोंहा जिबायदि मोजां खामानि मावनो थांनाय समाव माने बै बुस्थुआ माने एसे हाब्रु सारलाना होनाय रखम जादों जिखुनु हमना ला जों दा दिनै हमना ला जोंहा दुलाराय फरायसा आफादनि जा फ्लेगखौ लांनायावनो जेनेबा बेयाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि अफिसाव जेबो थांनानै एसेम्ब्लियाव बुफायला बुफायला खालामनायखौथ' नुखाबाय भेलुलेस गासैनि ब्रेनाबो थिग थायाना हमना ला नों 6टा जनबस्तिनि एसटि होनांगौब्ला नों एनअसि पास खालामनांगौबा मा गासैबोथ' आंबोथ' बुख्रुगोन ना बिनि टेनसनाव माने बेयाव माने लांफ्लांनायनि गेजेराव माने बैसोर जिखुनु माने राजनितिनि आखाइ दं होननानै माने डिपेन बर'नि राजनितिनि आखाइ दं होननानै जा दुलाराय जि माने इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरखौ माने नामफोर लाना होदों आरो लोगोफोर जिमान खस्थ' खालामबा माने नाम थायाखै माने बेलेग नामसो मोन्दों आरो बेनि गेजेराव फंसे बाथ्रा बुंगोन आङो माबाखौ कास्टममोनखौ जों दिनै बायदियाव जोङो सार होननानै बुंनो थाङोब्ला जों बिराद लासिं सिंसो जायो दिनैसिम माने आं सट नुखानोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नुखाजोब्बाय माने रागा थानायनि थाखाय माने एसे जावनो होना फैदों माने आङो दिनैसिम जों कास्टममोन बायदिखौ माने सार होनना बुङोब्ला जों बिराद लासिं सिं जायो गावजों गाव बिदान्थे दान्थे आरो लोगोसे हाग्रामा सारनि भिडिअ मोनसे ससे दं नोंथांमोना नायलांगोनलै ससेखौ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसि सरकारजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो फेर फाथिदों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सासे संग्रामि मानसि आरो बयनिबो बांसिन बिथाङा सेक्रिफाइस खालामनानै जोंनो बिटिसि होफैबाय बर' भाषाखौ एसिडलाव सोबाय आरो बिथांनाव बयनिबो बांसिन मा होनो सेक्रिफाइस आरो बयनिबो बांसिन कन्ट्रिबिउसन दं नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिया नंबां जांबां मा होनो बिथांमोनहा गावसिनाव खामानि गैयाब्ला मानाव गेदेर बिटिसिनि चिफनाव खामानि गैया बिदि दा सान ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जोङो स्ट्रंलि खावलायनो सानदों फोरमायनो सानदों नोंथाङा बिटिसिनि चिफ मुरब्बीखौ जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव था मानोना बिथाङाव बिराद कन्ट्रिबिउसन दङ मानाव गेदेर बिटिसिनि चिफनाव बिराद कन्ट्रिबिउसन दं नोंथांमोनाथ' नुखाबाय हाग्रामा सारनि भिडिअखौ हाग्रामा सारनि सायाव जिबायदि रेसपेक्ट खालामदों बियो लोगोफोर हाग्रामा सारनि सायाव इमान रेसपेक्ट खालामदों माने एसे लासिं सिं जानांगौ नोंसोरो दै नोंसोर बायदिया दिनैसिम गोरों गोरा जानानैनो नोंसोर बायदिया दिनैसिम माने हाग्रामानि खि मोनजादों नालाय बे कास्टमा बेनिखायनो माने नोंसोर बाथ्रा खोथाफोरखौ बिराद गोरों बिराद बाथ्रा बुंनो बिराद
माने बिराद साहस जादों नोंसोरो माने जिबायदि माने खस्थ' खालामदों जिबायदि माने सिनायथि दं जिबायदि माने सैथो लामायाव थांनायखौबो नोंसोर माने एकदम माने अबा कालार फुनलाना होनाय अबा माने नोंसोर नासयनाया नोंसोरनो बिराद नंसोगारो ना नोंसोर हारिनि थाखाय माने फंसे बाथ्रा बुंनो हायाखै हो हाग्रामा सारखौ जे नोङो इमान डेभलप हाग्रामा सारखौ इमान बाथ्रा बुंनायखौनो बुंदो जे हाग्रामा सारनि नों मा जायो हाग्रामा सारनि नों बिराद खि मोनजादों नामा बेफोरबायदि नङालै मिथिबाना बेफोरबायदि जाया दिनैसिम जोंना 6टा जनबस्ति जों एसटि होनो थाङोब्ला जों मा जागोन बेखौथ' नोंथ' निश्चय मिथिखायो माथो नोंबो सानसे समाव नोंबो आबसुनि मोनसे खामानि मावबोनायमोन दिनैसिम नों आबसुखौ मानो मानाय बाखो आरो दिपिन बर'खौबो थांनानै सोरदोंबा रायलायनो फैयो रायलायनो फैयो नोंखौ बुंनो ससियेल मिडियाआव मा खोथा दं बेफोरबायदि नङा गावजों गाव बिदि जावलायबाय थानाङाब्रा नोंसोर दिनैसिम इमान मिथिनानै आयेननि खोथा बाथ्रा बुंनो हायो जिखुनु माने सुप्रिम कर्टआनो जा जिबानि केसानो जा नोंसोर बेखौ सेफायनो हानाय गोहो दङ नोंसोर दिनैसिम एनअसिखौ केन्सेल खालामनांगौ नोंसोर दिनैसिम मोनद' हारिनो एसटि होनायखौ नोंसोर केन्सेल खालामनो हायो दिनैसिम नोंसोर माबायदि अरलायबाय दं ससियेल मिडियाआव लाजिनाय मोनाखै आरो नों मैयानि दिनाव ससियेल मिडियाआव बड'लेण्ड बुब्लियाव नों माबोरै रोखा रोखा बुंनो हाखो दिनैसिम जों बिदि खौसे गैयैयावनो बिदि जाना दङ आं कास्टमखौ बिराद रागा जोंबाय दं दाखालिनिफ्राय आं बिराद रागा जोंबाय कास्टमखौ दै बेफोरबायदि नङाब्रा बिदि जानाङा ना नोंसोर बिदि खौसे गैयैयावनोथ' दिनैसिम बेफोर जागासिनो दङ आरो बे जोंनि इउनिभार्सिटिनि जिखुनु दाब दाब जायगानि जिखुनु ट्राइबेल स्टुडेन्टआ इयाव धरना होनायाव बे ट्राइबेल स्टुडेन्टआ माबोरै राजनितिआव आखाइ दं होननानै बुंनो हाखो जेनेबा गोरोन्थिया जाबाय जेनेबा दुलाराय फरायसा आफादनि फ्लेगखौ लांनायावसो गोरोन्थि जाबाय आरो बेखौथ' जा दिपेन बर' साराबो बुंखादोंमोन ना बेयाव रावनिबो राजनितिक आखाइ गैया होननानै नोंथ' बुंदो दा दिपेन बर'नि आखाइ दं होननानै बेबायदि नङाब्रा बिदि जानाङा मानसिया लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि नोंसोरो बेफोरबायदि खौसे गैयैखायनो दिनैसिम जोंखौ गुबुन हारिया नाख्रेबनो मोजां गासिनो दङ नोंसोर बुजिना बुजियाखै आंथ' दा कास्टमखौ आंथ' सार होननानै बिराद लासिंसिं मोनो आङो सानसे समाव कास्टमा बिराद मानसिफोरनि बिराद मोजां खामानि मावबोदोंमोन बर' हारिनि थाखाय बिराद मोजां खामानि मावबोदोंमोन नाथाय दायो थाखाया बेसे जाबायना एसे गादियाव बुजिलायबायना बेनिखायनो माने बिना माने फेल जालांजोब्बाय आरो सैथोखौबो असैथो सानबाय दिनैसिम 6टा जनबस्तिया जेनेबा हमना ला आदिबासि आरो राजबंसिखौ जोङो बे बिटिसिआव सोनानै बजबना लानो हायोब्ला सानसे समाव दा हाग्रामा बुंखाबायना राजबंसि आरो आदिबासिया जिंखुरियाव माने राजनिति गेलेनो हानायनि गोहो बोलो दंखायो होनना बुंखाबायना सानसे समाव माबाया आदिबासिया CM जायोब्ला राजबंसिया EM जायोब्ला मा जागोन मोननै दाबल कन्टिनिउ गोलैना नायोबा नोंसोर सब खि गजोबगोन नाय गावबा गावनो बुथारलायनाय देथारलायनाय जाजोबगोन नायबाय जाबाय राजबंसिया खिन्थु बे बिटिसिखौ सलायनांगौबा आदिबासिया बे माबाखौ बिटिसिखौ सलायनांगौबा ना जेसेबांखि सेक्रेटारि अफिसाव जेसेबांखि बर' पिक्सार कालसारनि जिखुनु बर' दख'ना गाननाय जिखुनु माने नोंथांमोनाथ' नुनो मोनदों वालाव ना बेफोर गोमोरजोबनानै सब बिसोरनि राजबंसिनि हमनानै ला राजबंसि आरो आदिबासिनि सब पिक्सार जाजोबगोन जेसेबां वालाव लिरना दोनदो नुनो मोनदों ना सेक्रेटारि अफिसाव जिखुनु रायजोफोरनि बागुरुम्बा जिखुनु मोसानाय बर'फोरनि कालसारनि जिखुनु फट' दङ ना आखिनाय जिखुनु आर्ट्स दं बेफोर सब राजबंसि आदिबासिनि जाजोबगोन सानसे नायबाय था आरो लोगोफोर आं दिनै भिडिअ गेसों बोजोंसो लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोमोसायाव गोरोन्थि जादोंब्ला आंखौ मोनसे बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि जागोन निमाहा मिथिनाय जाबाय लोगोफोर बर' हारि जिउआव जाथों